खुलुमबाय बे समाव बाथौ बिमुसार आं कामदेब दैमारि क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बे समाव जों दंफैयो आरो दिनै बे क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बाथौ गोथार साननि जोबोद गाजा गोमजा हाबाफारि मोनसे सोलिबाय थादों आरो बे हाबाफारियावनो जोङो बाथौ बिमुसार सफैनो हादों आरो दिनैनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जा मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ खावलायदों बेबायदि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोखांनि जा माने गुबै दरखं बे गुबै दरखंनि लांगोनायाव नोंथांमोना नुदों आरो गुबै दरखंजों लोगोसे इसिङाव मा हाबाफारि सोलिबाय थादों गासैबो हाबाफारिखौ जों दिन्थिफुंनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आवगायदों आरो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि केमेरा पार्सनखौ जों खावलायदों फारि बायदियै जा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया एसे सिगाङावसो जानानै थांबाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ आंखौ बिरहोनो खावलायनायखौ आङो दिनै बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ आं मावफुंबाय आरो लोगोसे बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननायलाय आङो दिनै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आवगायबाय दिनै गोथार मंगलबार बे नैथि मंगलबार सानखौ जों मानि थाखाय फालिनो लागा जाखो बा मा खारनाव जों फालिनांगौ बेखौ आं फंनैसो बुंनो आवगायदों ओरैनो सुंद'यै बाथौ धोरोमा जाहैबाय जोंनि बर' हारिनि आगुनिफ्रायनो आजै आजौमोननि समनिफ्रायनो सोलिबाय थानाय मोनसे धोरोम जाय धोरोमखौ नागारनानै जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिंखौ जों साननो हाया जेरै जाय हारिमुवा जोंजों अरायबो गोदोनिफ्रायनो थाबोबाय थादों आजै आजौमोना जोंखौ सिबिबाय थादों आरो जाय हारिमुजों जाय धोरोमजों जों दिनै बर' हारिखौ खौसेथि खालामनो हादों जाय धोरोमनि गेजेरजों दिनै जों बर' हारिखौ मोनसे थासारियाव जों लाबोनो हादों खौसेथियाव जाय धोरोमनि गेजेरजों बर' हारिखौ सिनायथि होनो हादों बे धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ साफ्रोमबो बर' हारियानो जोङो मोनफ्रोमबो इउनिभारसिटि बा मोनफ्रोमबो थासारियावनो जों बेखौ जों लाखिबाय थानांगोन बेबायदि थांखिजोंनो जों दिनै बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमाबो बे थांखिनो जोंनि बाथौ धोरोमखौ लाखिनायजों लोगोसे दुलाराय बुहुमाव जों फोसावनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों जायो दिनै आं फिरफिलाखौ बिरहोबाय बे फिरफिला बिरहोनायनि सोमोन्दै आङो फिरफिला मोनबा गाबनि सोमोन्दै ओरैनो बिबुंथिखौ आं बुंनो सानदों जे फिरफिलानि गिबि गाब बे गोजा गाबा जाहैबाय गोहो बोलो एबा जोंनि गोहोनि खौसेथि नेरसोनथि जाय गोहोजों जों जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ जों दिन्थिनो हायो जे जों बाथौ धोरोमारि होननानै बे जाहैबाय मोनसे जोंनि गोहोनि नेरसोनथि बेनि उनावहाय जाहैबाय गोथां गाब बे गाबा जाहैबाय अख्रां गाब बे अख्रां गाबा जाहैबाय गुवार गोसोखौ फोरमायथिदों जोंनि बाथौ धोरोमनि गुवार सानस्रि जोंनि बर' हारिनि गुवार सानस्रिखौ फोरमायथिदों आरो लोगोसे बिदिनो गुफुर गाब बे गुफुर गाबा जाबाय गोजोन खौसेथि जों जेब्लायबो धोरोमनि गेजेरजों जों साफ्रोमबो बुहुमनि मोनफ्रोमबो जिब जिबि गासैनिबो मुवानि जों गोजोनखौ हास्थायो बेनि गेजेरजों बेजों लोगोसे जाहैबाय गोमो गाब बे गोमो गाबा जाहैबाय अनलायनाय जों साफ्रोमबो सुबुङा सासे जिउनां महरै जों साफ्रोमबो मोनफ्रोमबो मुवाखौ जों अननो रोंनांगोन जों गुबुननो अननाय होब्लासो जों अननाय मोनगोन बेनिखायनो जों जिब जिबि बिफां लाइफां दाउमा दाउसा मानसि दुमसि साफ्रोमखौबो जों अननो रोंनांगोन
जाय अनलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे बुहुमखौ जों गेरेमसा खालामनो हागोन, जों जोंनि खौसेथिखौ जों खालामनो हागोन। बे जाबाय गोमो गाबा जाबाय अनलायनायनि नेरसोन, आरो मोनसे जाहैबाय गोथां गाब। बे गोथां गाबा जाबाय खौसेथि आरो गोजोन। जों सुबुङा थांना थानो लागा जायोब्ला जों जेब्लायबो मा नांगौ, जोंनो खौसेथि नांगौ। आरो बे खौसेथिया थाब्लासो मा फैगोन, जोंनियाव गोजोना फैगोन। बेनिखायनो जों बे फिरफिलानि मोनबा गाबा जाबाय बेखिनियानो। आरो लोगोसे बे फिरफिलानि मोनबा गाबजोंनो जोंनि जिउमा सोलेराबो अरायबो सोमोन्दो दङ। जेरैहाय जोंनि हा, दै, बार, अर, अख्रां, बे मोनबा गोहोआ जेब्लायबो जोंजों थाफायो जोंनि देहायाव। बे जोंनि देहायाव थानाय बे मोनबा गोहोआनो जाहैबाय बार, दै, हा, अर आरो अख्रां। जेरै जोङो जोंनि बारखौ जों माजों रुजुयो, जोंनि हां लानायखौ जोंनि देहायाव दं बियो। आरो बेजों लोगोसे जोंनि हा, बे हाया जाबाय जोंनि देहा मोदोम। आरो दै, बे दैया जाबाय जोंनि थै, जोंनि सोलेराव थानाय जा थै बे जाबाय जोंनि दै। आरो जोंनि माबायाव जोंनि सिङाव मा दं, माखासे गोहो दं, अर, जाय अरा जोंखौ गुदुङै लाखियो जोंनि देहाखौ, बे जाबाय अर। बे मोनबा गोहोआनो गासिबो जोंनि मानसि दुमसि माबाजों सोमोन्दो दंजोबो, गासिबो मिथिंगाजों सोमोन्दो दङ। बेनिखायनो बे मोनबा गोहोआ जोंनि बाथौ धोरोमजों जेब्लायबो सरजाबना दङ। आं दिनै बेखिनिखौनो बुंबाय। जों दिनै बे मुलुगसोलोंसालियाव जों दिनै माखासे दुखु खैफोदनि गेजेरजों दिनै बे हाबाफारिखौ दिनै जों मावफुंनो आखायाव लाबाय। आरो बे हाबाफारिया जाहाथे जोंनिया फारि फारि मोनफ्रोमबो जाफुंसारगोन आफा बोराइ बाथौनि अननायाव। आरो लोगोसे जों साफ्रोमबो नुजाथिफैनाय सुबुङा जों दिनै बे हाबाफारियाव नुजाथिनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै आं दिनै आंनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।